ससेसमोनथाय नैबे जायगायाव दंफैयो जोङो जोंनि बगाजुलियावनो ओमफ्राय बेहाय मोनसे बिराद गिदिर प्रग्राम जानो थांगासिनो दङ प्रग्राम माने कनफारेन्स जानो थांगासिनो आरो आं नोंथांमोननो उनाव खोन्थागोन नायनानै लादो नै एसे नायफैदों जों दिनैहाय फिल्डआवहाय मावगासिनो दे नोंसोरसो आरो सानैल' ओमफ्राय ओरैजाय लाइटिनिं जागोन आदा खामानि मावाखै नोङो खामानि मावाखै मावदो ओंखाम जाखांबाय ए नै इयावहाय बेहाय इयाव स्टेज जागोन इयो पेन्डेल बानायगासिनो दासो खामानिया सोलिगासिनो गेसाव सेन्टेक्सआव दोननानै बाहायनो हागोन आइरनबो गैखाया नालाय डाइरेक्ट लोंजायो माने ओंखाम जाग्राया आयौ थैसिगोन बिसिबां थांनांगौबा मैदेराल' ओरैजाय हुर हुर फैदोंसै खनसे फैबा हामगौसो सानदों आं रायजो राजा नङा आलासिफोर फैनायमोननो खोन्थानो एसे बगाजुलिनि माबाया माबायदि जायगाया बावदोंसो आं नै आं बेवहायनो एमइ स्कुलखौ फरायदों बिदि नंबावासोमोन जों गोदो फरायबा थरजा बेरा थिं होनाय बिदिसोमोन बायला जिलानो बेयाव खेला जागोननो दै सारगासिनो दं नायोबा आंनि गोदोनि एमइ स्कुलखौ इयावनो फरायनानै थांनानै बुरैलायबाय ओरैबो थरजा बेरा ओरैबो थरजा बेरामोन माने गोदो इफोराव दोननो हागोन न' आलासिफोरखौ मोजांसोथ' बिबार गायमारोमोन जों दा गोदो बेहाय आयु दाबो बिदिनो दङ नैबे बेरा दुमलायनायाव बेराखौ होबाय थायो खोमा जायखिजाया बेखिनियावनो गायोमोन आरो गोदोनिफ्रायनो ओमफ्राय नैबे अफिस गेस्ट हाउसआ ओरैजायसो नामा बेफोरसो जानांगौदां न' एसे मोजां ओइसो समायदोंमोन गेस्ट हाउसआनो बै न' बायदियावहाय साइकेल दोनग्रायाव साहा फुदुंदो दरखं दोननानै न' ओमफ्राय इयाव जिरायहोदो हल नै डिलिगेट जागोनहाय दैखरबो दं दा नै दैखरावबो दै दं नायलाय मा खालामगोन बेहाय ना गोजौ गाहायनो ना सियारानो बहाय जागोन ना मागोन एनके दारांगा बड' एमइ स्कुल लोगोफोर बे भिडिअ'आहाय दाख्लैनिनोमोन आरो ओमफ्राय आङो हगारनो सोलाबाखैमोन दिनैसो हगारनो मोनबाय आङो हेल' लोगोफोर गिबियावनो गोदान ब्लगाव गासैखौबो आङो बरायग्रोनानै लानाय जाबाय नै लोगोफोर आङो दिनै नोंथांमोनजोंहाय एसे मोगा मोगि फैदों आसा खालामो आंनि गासिबो इउटुब फेमिलिफ्रा मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दासान्दि एसेबां इदि गाज्रिद्राय नङा ओमफ्राय नोंथांमोना नुलांखाबाय जानांगौ आं दानि बावैसो सिगाङावहाय आङो माखासे जायगाफोर खोन्थादोंमोन आरो प्रग्राम जागोननि बे प्रग्रामा जाबाय लोगोफोर जोंनि बगाजुलियाव जागोन जोंनि कुमारकाटा आनसलिकनि सिङावहाय ओमफ्राय बेवहाय मोनसे बिराद गिदिर कनफारेन्स जानो थांगासिनो दङ बाक्सा डिस्ट्रिक्टनि एबसुनि कनफारेन्सआ लास्ट कनफारेन्सआ बेयावनो जागोन आरो ओमफ्राय बेनिफ्रायनो गोदान डिस्ट्रिक्ट जासिगोन ना जोंनि तामुलपुराहाय माने जोंना तामुलपुराव थालांसिगोन ओमफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टआ गावनानै थांसिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय बिनिनो जोबथि कनफारेन्सखौहाय जोंनि जायगायाव लानाय जादों जाबाय बावदोंसो लोगोफोर आङो माबाखौ खोन्थानो मा होनो डेटखौहाय खोन्थानो नैबे डिसेम्बरनि 8, 9, 10आवनो जागोन आरो बावला नेक्स्ट बिस्थिबार शुक्रबार सुनिबार लास्ट बे सानथाम जागोन आरो नोंथांमोना फैबानो जाबाय बावदोंमोन आं दहाय खोन्थानायहाय डेटखौहाय बयबो फै अननानै प्लिज आरो लोगोसे आं खावलायबावो आंनि भिउवार्सफोरखौ बे प्रग्रामाव फैनानै एटेन्ड खालामफैयो इन्जय खालामफैयो बेरायफैयो आरो बेजों लोगोसे लोगोफोर मिथिबायना फैबाथाय आंखौ लोगो हमदो लोगोफोर आंखौ लोगो मोनखागोन नालाय बेहायनो ओमफ्राय आंथ' सोरखौबा सिनायाबो जानो हागौ नोंथांमोना माथो होग्रोबानो जाबाय आंखौहाय ओमफ्राय आं माथो होगोन आरो फैनानै आंखौ लोगो हमनानै थांनो बावनाङा आंखौ लोगो हमबानो जाबाय मिन्थिखायोना नोंथांमोना आंनि नामखौ ब्लगावनो दंखायो बेखिनियानो आरो लोगोफोर लाइटआ स्रां होनबाबो बांद्राय मोजां नुवाखै माने मा होनो मोनायावसो लादों आङो माने ब्लगखौहाय मोनायावसो लानाय जादों आरो ओंखायनो ओमफ्राय हरबो थौबाय आङो खैथा जाखोथाय टाइमा र' नायनि
11टा जालायलायबाय आरो ओमफ्राय जोंना एग्जामबो सोलिबाय थादोंना बिदिनो आङो दहाय रङिया थांदोंमोन रङिया थांनानै फैनानै एसे बिजि थाबाय बहि चेक खालामबाय गथ'फोरनि एग्जाम सोलिबाय थादोंना स्कुलावहाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संबाय जाबाय ओमफ्राय आङो दासो ओरैनो भिडिअ लानो सम मोनबाय आरो ओमफ्राय लाबाय भिडिअखौहाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बिदिनो नायबाय थागोन आंखौ सापर्ट खालामगोन आंखौ अनगोन हेल्प खालामगोन मानोना आंबोथ' बर' सिख्लासो ना बर'जों बर' हेल्प होलायाबा आरो गाव हारसिं इदि जोङो दावगानो हाया जोंनो लोगोखौ नांथारगौ लोगोआ जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट ओंखायनो गावजों गाव हानायसेबां सापर्ट खालामलायनांगौ बर'जों बर' गुबुन जाथिबाबो जेबो नङा सापर्ट खालामलायनांगौ आङो जोबनायाव खावलायबावबाय लोगोफोर अननानै प्लिज बे प्रग्रामावहाय बयबो नुजाफै प्रग्रामखौ नोंथांमोना मिथिखाबाय बे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बे जोबथि कनफारेन्सखौ बयबो गाजा गोमजायै फैनानैहाय जाफुंहोफै जाहाथे बयबो जोङो गोसो खुसियै जोंनि हारिमुखौहाय जोङो दिन्थिनो हानाय बायदि अब्ला बेखिनियानो लोगोफोर आं नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों खावलायबाय बयबो अननानै नुजाफैदो